बेरायहैनो आं लोगोनाव। दे दा थाब फै। जागोन दे दा थाब फैगोन। दा जानो ना लोंनो मिन्थिनाय नंलालाय थांबाथाय ओंखारलांबाथाय। बाइकआ मोनबाय नालाय दानो ओरैब्ला खावब्ला सिब्ला बेरायथिंला हैबाय थासिगोन बिसोरलाय। ना जानाय टाइम ना लोंनाय टाइम जेबो मिन्थिनाय नंला न' फारसे फैनो रोंनाय नंलालाय दा। बेलाय दसेनो फैगोन दानो फैगोन गोबाव खालामा। बाबा मा जालायखो? फैसा नांगौमोन आंनो फैसा। बेसे फैसा नांगौ जायो बाइक बिलाय फैसा बिलायना? थाइसेबो आरजिनो रोङि मानसियानोसो फाल्थु फैसा बिबाय थादों। बारा नाङालै 6,000 हर 6,000। मानो नांगौ 6,000 मानि? मिथिखायाखै नोंहा दामानि मा सोलिगासिनो? YBY आव हाबनो आं YBY आव। हाफैदां थैनोबा मानसिफ्रा ओजों मा जालांगासिनो दामानि? गिनाङालै बाबा 10 दिनावनो डाबल खालामनानै होफैफिनगोन आं नोंनो 6,000 नोंनि लांनायखौ। आरो मा बिलायखो बिलाय मा बिबाय थादों? र' थांगौ। सानसे बाइक बिलाय सानसे फैसा बिलाय जाबाय थादों नोङो र'। नङालै आयै मालाय YBY आव हाबसोलायदों मालाय फैसा मोनसोलायदों आंबो बेखायनो हाबनो लुबैदों। हरदो ना आयै प्लिज अननानै। मालायफ्रा गिगौमानि गगौ आरो नोङो हाबनोसो नागिरगासिनो। दामानि दावराव खोनागासिनो YBY आव माबा जागासिनो नो। बख'बाबो जाया फैसायानो हाबफैया बिदि जाबाय थादों नो आरो नोङो हाबनोसो दावराव जागासिनो। गावगावाथ' गरसेबो खामायनानै लानो रोङा खालि बिमा बिफानिफ्राय खुरनाय जाख्ल'नाय। माबायदि फिसा मोनखो आङो इसोरासो मिथिगौ। ओइ बालियाव हराबा हरा होन थांसै आं। हराखै माथो अबाव दोनदों? थां लायना होफै बै आंनि जलंगायावनो दङ लानानै फै। बुंखाबाय मालायफ्राबो हाबगासिनो मालाय 10 दिनजों डाबल मोनफिनजोब्बाय बेखायनोसो हाबनो गोसो जादों दा आंबो। नायनि आंबो 10 दिनजों होफैफिननो हानो हाया बियो आंनि फैसाखौ। लायना होफै बिमा थां। मा जाबावगोन बे फिसा सासेजों सामफ्रामबो दावराव मोनसे नङा मोनसे। ना लांफै फैसाया। लाबो फैसाया। आरो जानला मोनला बाजारफ्राव बाहायनांबा मोनगोन जों। मोनगलायबाय नांलायफ्ला मोनगलायबाय गैलाया। थांसै आं। सोर भगबानासो मिथिगौ मा खालामबावगोन बे गथ' सासेखौ। हाथारला आंथ' मा खालामबावनांगौ अबासो सिरि थांनानै थाहैसो गारसिगोन आं बाराखौबा हाखांबायलसो आं। थांथारदो ओंखामफ्रा उखैबाय संहैदो माबार। अबाव सोरनिफ्राय मा खोनाफैयो मा मायो मा दावराव जाफैयो न'आवसो दावराव जाफैबाय थागोन। थाङा मानो बिमा ओंखाम संहैदो। दे थांसै बिफा। आजिखालिनि गथ' सोरखौ सोर मा होनबावो बिमा बिफा माने बुजायनो हायो ना मानो हायो। खोथा फंसेबो खोनासंला नांगौबाथाय नांगौबाथाय बुख्रां बुसि दावराव दावसि बुख्रुब बुसि खालामनाय। इसोर माबायदि फिसाला मोननांगौ माबायदि मोनखो आङो। थबथिं मा सिन्था जाबाय थादों नोंलाय? मानसिया मा टेनसन जानानै दं नोंहा आरो थबथिं गाब्रबाय थादों। YBY खारनायखाय टेनसन जाबाय नामा आसोल? मैया सानबायसो थादोंमोन आं गाबोन उइद्र' खालामनानै दाबायाव लोंसिहैनांगौ नंलायदोंमोन। लेवरा बालसो जाबाय। आंनियानो मोजां जादों हाबिया नङाबा आंबो हाबथारसिगौमोन फैसा मोननायबा। न'आव बिबाबो हरासै इयावसो बासायबाय आङो नङाबा आंबो जामब्रना लासिगौमोन। बे साला दांबुवायानोलै हाबा होनबाय थाखादोंमोन आङो। हाबदोलै हाबदो मालायफ्राबा सानफ्रामबो मोनलागासिनो होनबाय थाबायना बेयावसो हाबनाय जादों आंबो। गेल्लायाबो हाबनो होनबाय थादोंमोन हाबखोना माखो दाख्लै बिफानाव फैसा बिबाय थादोंमोन। फन हरनि आं र' गेल्लानो। सोर फन हरलायखो र'। हेल' गेल्ला अबाव दं नोंलाय? थांगासिनो। फैलाय नै दंफां सायायाव। थाथ' इयावनो दे। नै थबथिङा YBY नि फैसाजों मालाय लोंहोनोनो माबार फै। दोनबाय। हाबफै फाग्लाया थाब मोजांसो बुंहरबावदों। दोनबाय। मानसिया ओरै मा टेनसन नोंहा आरो लरासो नुगासिनो। मालै आसोलफोर थबथिं मा टेनसन थानाय नुखो नोंखौलाय? टेनसनसो नुदों मानसिया मा अबस्थायाव दं आंसो मिथिगौ। लोंनो लिंहरलायनायानो टेनसनसो जाबाय नोंहा आसोल। जालालै आसोल। नोंबो लोंनो लिंहरलाया मा जाखो? आंसो मालायखौलां आरामसो लिंहरनानै मिनिदों। नोंहालाय हाबनो होननाया हाबबाय? हाबनो माथो लरासो खोनागासिनो। सानफ्रामबो माथो दावरावसो बिनिनो जागासिनो माथो मबाइल नायबानो खालि बिनिल' निउस। आंनानो मोजां जाबायलै हाबिया। आंहा हाबनानै जामब्रनासो लाबाय। मालायफोर हाबनो थिननायावनो हाबबाय लेवरा घन्टा। ना उइद्र' खालामबानो जायो ना बख'बानो जायो ना बेंकआवनो हाबफैयो जानानै थाबाय। टेनसनानो टेनसन उन्दुनोनो ओंखारला। थबथिं बेखायनो बारा फोथायजाया बेफोरबायदि एपजों फैसा खामायगोनखौ साननाङा माब्लाबाबो। साननैसोल' बिदि एबा गासिबो नंखाय बेफोरो दा फोथाय। सरखारानो होनो हाया आरो बेलाय कम्पानिसो। बेखायनो आं उन सिगां साननानै हाबियानो मोजां जादों आंना। नोंनानो मोजां जादोंलै आसोल नोंहा देरहाबाय।
ओमफ्राय आंहा जेनबाय नोंफा खर'बाय। फाग्लाफोर बिदि नङा र'। बेफोरबायदि एपजों फैसा खामायनाया साननैसोल'। जाय सिगां हाबदों बिसोरो खामायगबाय मालाय, देरहागबाय। जों जाम्बा जाम्बिया था, थगायजा दाना। मालाय जानानै थिखांनायखौ जा जोंहा। हारामब्रा। लोगोफोरनावबो सोंहरलाजोब्बाय आं, बयबो बुंदों गासिबो उइद्र' प्रब्लेम। आंनाबो उइद्र' प्रब्लेमलै बाहायनो बुंहरदों। दाथ' टपथिं नोंखौनो बिदि नुबाय आं। मानसिफ्रा खम दै गुदुङाव ना रोनावनाय बायदि रोनावनानै दं बे। उसुगुदु मा खालामगोन मा खालामनानै लाफ्लांखो आं साननानै दं बे। जाखागोन बेलाय थार खोथा। मानसिफ्रा मोनदावनानै सानदोंमोन मोजांथ'। जि सानदों बेफोर जाफुंजोबसिगोनलै आंना सानलायबायमोन ना मानसिफ्रा। आंहासो मा जाखोसैलाय दिनै हाबनोसैलां नंलायदोंमोन आं। बिफानाव दावराव दावसि खालामनानैबाबो खुनुरुखुम मोनसाबबायमोनलाय। बालघन्टा सोब मिसा। रावबो सैथोबो बुंनो हाया। जाय मानसिफ्रा सिगां हाबदों बिसोर देरहागबाय मालाय। आंबो सानदोंसोमोनलाय इयाव हाबनानै बाइक लानोसैलां नंलायदोंमोन। लेवरासो जाबाय। जायफोरा सिगां हाबदों बिसोर मोनबाय मालाय, देरहागबाय, राजा जागबाय। बेखायनो बेफोरबायदिखौ बारा फोथायजायालै। मुलाम्फा गैया बेफोरजों। मानसिफोरखौ लब खालामनानै उनाव लुथिग्रासो बेफोरो। आंनानो मोजां जादों बेखायनो हाबथारासै आं ओंखायनो साननानै। थ'दोलै गेला थ'दो। लोंहैनोसै, खर'फ्रा एसे थान्दा जाथोंसै। माथो नोंसो लोंहोनो होन्दोंमोनलाय? साला बिगुरा थगायनानै लिंहरनायखौ नुवाखै? ओजों आंहा टेनसनाव दंगासिनो, बेहा फन हरनानै लोंहैनो जालायहरनायखौ नुवाखै? थ'दो लोंहोदो दाना नोंनि दिनै हाबनो लागा बिनानै लाबोनाय फैसाजों। लोंहोना बेथा। आंहा ओजों न'खराव दुम दाखाल जानानै खुनुरुखुम बिनानै मोनबोदों आरो बेखौ लोंहोनांगौबा आं दा मा होनहैनांगौ न'आव? थ'दो गैला लोंहैनोसैथ' थान्दाफोर जानायनि खर'फ्रा। थ'। उफाय गैला मा खालामबावनो। टेनसनखौ ज्राब दोननानै लोंसिनानै उन्दुनानै थाफैनांसिगोन। जानाय नंला। गैला जि सानदोंमोन बेफोर गैला। सिमाङा सिमाङैनो जालांसिगोन। आंबो सानदोंसोमोन बेजोंनो बाइक लानोसैलां नंलायदोंमोन। थ' ओंखारदो मा जिरायबाय थाखो? गलाब जाब। गलाब जाबा बैसो आसोलासो। नहा नाम दादोनलै आंखौ। थ' ओंखारदो थ' थाब लोंनानै फैनांगौ। फैद' मा बार गाखोफैद'। फाग्ला बुजाब गल्लाफोर। थांगौ गलाब जाब। थ' बुजाब गल्ला। दावलां एसे नै आंना आथिङा स्कुलाव हाबफैनोसै। नांस्लाबहैयालै स्कुलाव गोजौखा बाइकआ। बिदिनो होलां ला दे।